ना गाव हरनानै सुम्बुक बायदि बोखांहोनो बेरे मोदैनिबो आंनाव बान गैया नाथाय दासान्दिया होनना आंनाव अननाया खामदेबनि हरनाय मोन्थोर गैया आंनाव सना नोंखौ जारि हरना बोरैबाफोर आंनि फारसे गलि होनो खुसेर बिदै बायदि आंनाव रावबो गैया नाथाय दासान्दिया होनना आंनाव अननाया सा खोला सानजा सोनाब आगदा-आगि गोजौ गाहाय सना नायनो बोला नायबाय आंनि बिखा बोखावनानै लिगेल ना इलिगेलमोन नोंनि महरा आंनि बिखा सिङाव कब्जा खालामफैनाया एफा बोसोर गाफा गासैनो माथो आंलाय आदुंगारि सोदोबनिसो सोला आथोन जानो हमबाय फोथायला नंदोंमोन आंलाय जंखायनानै बुंलाबायनाय बाराय मोजां नायगिरनानै नायखांजाहैबायनो थिननाय फारौ जराखौनो उरायहोनांसिगोन नामा नोंनि मुंखौनो दहाय लालायनानै दै सान्थिखौनो गिलाससे लोंलायनानै जोनोमावसो आंहा साथाम साब्रै दंमोन नामा बोरैबाफोर फाहामावफ्लांबायनायफोरसो दंमोन नामा जायनि साजायानो दाबो खारथायजोबमारासै नामा थालिर बिफां गायनो आंखौ टारगेटफोरसो लाबाय नामा सोरनि साजायालाय एथ' गोबाव थाफेरा साल खुन्थानि रोदा नागिरनायसो नामा नोंखौ मिजिंथिना थाबाय थानाया सना जानाय नंलालै बिदिजों फारौ जराखौ लायथारनांगौ मा जायो फाग्ला बाबा नालेंखरानो बोरैबा जामारबाय दां आंना साल्ला